যতন খুলুমबाय ख्या त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस एरिया डिस्ट्रिक्ट काउंसिल नि लुवाजिमा बाय साबजुनल बेरेम नि गोरियाटेर गाबोदि साबजुनल नि ताकलाय बिसिनि खना 23 एप्रिल 2023 वेस्ट रतनपुर बिसिनि बिसिं खबजाक दुई गोरिया गामियाव ओंनाय अ पान्डव फाइ मानजाक फायनाय सिनि नारवे अक्रांखा बरम गोनां अनिमेश देबबर्मा एलुपि टीएलए ताई आ पान्डनो जाति कथार मुचुंगै जंगसरि नायखा सिनि जुनालनि चेयरमैन बरम गोनां एमडीसी उमा शंकर देबबर्मा ताई अरते मानजाक फायनाय नारवे रक ओंखा एमएलए बरम गोनां सुबु देबबर्मा एमएलए बरम गोनां विश्वजित कलय एमएलए बरम गोनां मानव देबबर्मा ताई साब जुनाल नि आदंसं ताई जुनालनि जॉइंट चेयरमैन वाइस चेयरमैन ताई जतो 12टा बिसिनि चेयरमैन तंगाय ताई आटेनो कितिंगी आरो मेलाबो संजाजाखा ताई आबोनो कितिंगी नाय हुकुमु मुसांमुनि पान्दाबो नालाक जाखा ताई अ हुकुमु मुसांमुनि पान्दाबो फाइ सब फाइनाय मुसा फाइनाय रंखा त्रिपुरा हास्टेनि ककबर हाफानि बेलाय खेनो मुंगनां रसा मुंक्रों ताकुक विश्वनाथ देबबर्मा बुकुक स्वर्गश्री देबबर्मा बुकुक स्मृति जमातिया बुकुक सुस्मिता देबबर्मा ताकुक जुलाइ देबबर्मा ताई ताकुक हामारि जमातिया सं ताई गोबां मा मोसानाय बदलक तंगो निनि ट्रेडिशनल मोसामुं ताई मडार्न मोसामुं मोसाफायनाय ताई अ पान्डा दिपरनि दुइटानि सिमि हरनि 11 जरा संजाजानाय अ मेला ताई अ तेर हानबागिन कयनानि मुसुंगो गाबोदि साबजुनार खबजानाय जतो लुकुरकनो जे अ ताकलाय बिसिनि एडिसि हाफां बाय लुवाजिजाक साबजुनार बेरेमनि अ गोरिया तेरो नरक जतो ननो फायनाय अ तेरो जोंनि बासा पाल खे मानजा फायनाय बै आं गाबोदि साबजुनार चेयरमैन नि नरक जतो ननो कबक जाव हामबाय ते खुलुमबाय ख्या।